खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गवालपारायाव सासे डाकाइटखौ एनकाउन्टार खालामदों। मोब्लिब बिफाना मोब्लिबनि मासुल बारायदों। बाक्सायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सिख्लानि जिउ खहा। गिबि मन्थ्रिया निजुत मयना आसनिखौ बेखेवबाय। फरायसुलिफोरा 10 अक्ट'बरनिफ्राय रां मोनगोन। गसाइगावनि कसुगावआव दुलाराय राभा आइजो परिषदनि 37थि राभा गायसनथाइ सान फालिनाय। सोलोंथाइगिरि आरो लिरगिरि अलिन्द्र ब्रह्मआ PhD डिग्री मोननो हाबाय। सैमाजों अरजानानै सासे बारग' फोरोंगिरिनि जिउ खहा जादों। सोनाब बेंगलनि बारग' गिबि मन्थ्रि बुद्धदेब भट्टाचार्यआ रुंसारि जाबाय। जोमै बेफ्रुसारनानै सा 45 सुबुंफोरा गोजावलांदों। सा 13 सुबुंनि सह'खौ बोखांनो हादों। मणिपुराव गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। रायजोआव फिन पुलिस एनकाउन्टार। बे खेबाव गवालपारा जिल्लानि लखिपुराव पुलिस एनकाउन्टार। मिथिनो हानाय बायदिब्ला लखिपुर पुलिसा नुर आलम मुंनि सासे वान्टेड डाकाइटखौ एनकाउन्टार खालामदों। पुलिस जिम्मानिफ्राय खारखुमानो नाजानाय समावनो पुलिसा नुर आलमखौ एनकाउन्टार खालामदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 31 जुलाइखालि हराव जानानै थांनाय मोनसे डाकाति जाथायखौ लोब्बा लाना बुधबारखालि सानै डाकाइटखौ लखिपुर पुलिसा हमनो हादोंमोन। हमजानाय बै सानै डाकाइटखौ लखिपुर निदानपुरनि मयनाल हक चौधुरीनि फिसाज्ला जाहिदुल आक्तार चौधुरी आरो सुपारिभिटानि लालचान्द आलीनि फिसाज्ला नुर आली होननानै सिनायथिदों। जाहिदुल आक्तार आरो नुर आलीमोना 31 जुलाइखालि हराव नोगोद रांजों लोगोसे सनानि गहेना आरो मबाइल फनखौ खावनानै लांदोंमोन। खावनानै लांनाय मबाइल फनखौ बोखांनो थाखाय लखिपुर पुलिसा सानैबो सिखावखौ लाना बरदल मुंनि जायगायाव थांदोंमोन। नाथाय बे समावनो खाबु लानानै नुर आलमआ पुलिस जिम्मानिफ्राय खारखुमानो नाजादोंमोन। जाउनाव पुलिसा हमथानानै लाखिनो थाखाय गुलि गावनो गोनां जायो आरो बे जाथायाव नुर आलमनि आथिङाव गुलि नाङो होननानै पुलिसा सुलुङाव फोरमायदों। बबेखानि पुलिस एनकाउन्टाराव जखम जानाय नुर आलमखौ हरनि समावनो गवालपारा सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो आरो बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गुलि नांजानाय डाकाइटखौ गवालपारा सिभिल हस्पिटालावनो फाहामथाय होगासिनो दंमोन। रायजोआव मुवा बेसादनि बेसेना अख्रां नांगा बांनायनि गेजेरावनो गोख्रों सोलो बाहायनानै मोब्लिबनि मासुलखौ बारायनानै रायजो राजाफोरखौ जालाखार खालामदों बिजेपि दैदेननाय सोरखारनि मोब्लिब बिफाना। मख'नो गोनांदि जुलाइ दाननिफ्राय गोहोम गोग्लैनाय बायदियै मोब्लिबनि मासुलखौ बारायनानै होदों। मोब्लिबनि मासुलाव टेम्परारि मोनफ्रोम इउनिटआव 1 रां 29 फैसा बारायनाय जादोंमोनब्लाबो दानिफ्राय पार्मानेन्ट मासुलजों लोगोसे सरजाबनानै गोदान मासुलखौ थियारि खालामदों। आगस्त दाननि मोब्लिबनि बिलाव ग्राहकफोरा बांसिन मासुल होनांगोन। मोब्लिबनि मासुल बारायनायखौ दानथामनि उनाव बोखांनानै लाफिननाय जादोंमोनब्लाबो एपिडिसिएलआ मोब्लिब बिफान आरो सोरखारखौ मोब्लिबनि पार्मानेन्ट मासुलजों सरजाबनो थाखाय रेगुलेटरि कमिसननो थांखि दैथायहरदोंमोन। एपिडिसिएलनि बे थांखिखौ रेगुलेटरि कमिसना गनायथि होनायनि उनावनो गोदान मोब्लिब मासुलखौ थियारि खालामदों आरो दानिफ्राय सरासनस्रा ग्राहकफोरा सरजाबनाय मोब्लिब मासुलखौबो होनो नांगोन। रिपर्ट बायदिब्ला जुलाइ दाननिफ्राय गोहोम गोग्लैनाय बायदियै एलटी इलेक्ट्रिक गारिनि चार्जिं स्टेशनफोराव मोनफ्रोम इउनिटआव 3.56 रां बारायदों। बेजों लोगोसे दानिफ्राय मोनफ्रोम इउनिटआव 9.55 रां मासुल होनांगोन। गुबुन फारसे एचटी इलेक्ट्रिक गारिनि चार्जिं स्टेशनाव मोनफ्रोम इउनिटआव 1.20 रां बारायनानै 8.60 रां खालामनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमनायारि ओनसोलाव भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय
मैदेर फालोआ न' बां सिमफायनानै दंफां लाइफां आबाद फोथार धेर बेथेर खालामफैनायजों लोगोसे दासिम गोबांसा सुबुङा अबथिरा जिउ गोमादों। बेनि गेजेरावनो दिनै फुङाव बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि सुबनखाता सुन्दुरिपारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोन सिख्लानि जिउ गोमानाय खौरांखौ मोननो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गितिका तालुकदार मुंनि सासे सिख्लाया साखाथियावनो थानाय भाग्लादिया दैमायाव दुगैनो थांदोंमोन। बे समावनो आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेर फालोआ मोगा मोगि जाहैयो आरो मैदेर फालोआ सिख्लानि सायाव गाग्लोबो। हाग्रानि मैदेरनि सोदोब खोनानानै नखरनि सुबुंफोरा होसोलांब्ला सिख्लाखौ भाग्लादिया दैमानि साखाथियावनो गोग्लैनानै थानाय हालोदाव बोखांनो मोनो। लोगो लोगोनो सुबनखाता स्टेट डिस्पेन्सारियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा सिख्लाखौ थैबाय होननानै फोसावो। बेनि उनाव सिख्लानि गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय मुसलपुरनि डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव दैथायहरो। बबेखानि हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथायसालियाव थांनानै नखरनि सुबुंफोरखौ खौरां लाहोयो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रिया फोसावनाय निजुत मयना आसनिखौ बेखेवबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै निजुत मयना आसनिखौ अफिसियेलि बेखेवनानै होबाय। रायजो सोरखारनि गोदान बिथांखि निजुत मयना आसनिनि गेजेरजों रायजोनि 10 लाख फरायसुलिफोरा मुलाम्फा मोननो हागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि निजुत मयना आसनिनि गेजेरजों एचएस फरायनाय फरायसुलिफोरा दानफायाव 1000 रां मोनगोन। ग्रेजुवेट फरायनाय फरायसुलिफोरा दानफायाव 1250 रां आरो मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसुलिफोरा दानफायाव 2500 रां मोनगोन। फरायसुलिफोरा निजुत मयना आसनिनि बे राङारि अनसुंथाइखौ बोसोराव 10 दानसिम मोननो हागोन। नाथाय हायार सेकेन्डारि उथ्रिनायनि उनाव जुलि जायोब्ला निजुत मयना आसनिनि रांखौ मोननाय नङा। एचएस आनजाद उथ्रिनानै स्कुटि मोननो हानाय फरायसुलिफोराबो बे रांखौ मोना। बे समाव एचएस नैथि बोसोराव फरायफुनाय फरायसुलिफोराबो बे आसनिनि रांखौ मोननाय नङा। मन्त्रि एमएलए आरो एमपिनि फिसाफोराबो बे रांखौ मोननाय नङा होननानै रोखायै फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिनाय बायदिब्ला 10 अक्ट'बरनि गेजेराव निजुत मयना आसनिनि गिबि किस्तिनि रांखौ होगोन। रायजोनि 10 लाखसो फरायसुलिफोरा फैबाय थानाय 3 बोसोरसिम निजुत मयना आसनिनि रांखौ मोनबाय थागोन। मख'नो गोनांदि रायजो सोरखारा उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानाय, हिनजावसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लाहोनाय बायदि थांखियै निजुत मयना आसनिखौ बेखेवनाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव ब्रह्मपारा गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै दुलाराय राभा आइजो गायसनथाइ सान हाबाफारि फालिथाया दिनै जोबथा सान एबा गेवलां मेल। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों लोगोसे राभा हाजं अट'नमास काउन्सिलनि चिफ धानकेशर राभा आरो बिटिआरनि इएम रेवरेवा नार्जारी, उकिल मुसाहारि, एमएलए जिरन बसुमतारी, लरेन्स इस्लारि आरो गोबां राभा माहारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि सिङाव थानाय गासै जिल्लाफोराव दुलाराय राभा आइजो परिषदनि थाखाय मोनफा मोनफा मावख' लुफुंनानै होनाय जागोन होननानैबो बुंथिदों। जोबोद गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमा रुपहि ओनसोलनि मदनगुरि गामियाव जोनोम मोननाय सोरगोआरि राजेन्द्र प्रसाद ब्रह्म आरो सोरगोआरि दिपाली ब्रह्मनि फिसाज्ला सोलोंथाइगिरि आरो लिरगिरि, आथिखालाव CIIL-आव मावख'गिरि महरै खामानि मावबाय थानाय अलिन्द्र ब्रह्मआ गावनि फरायथौआरि लिंगुइस्टिक आयदानि थेसिसखौ आबुं खालामनायनि उनाव माइसुर मुलुगसोलोंसालिनिफ्राय PhD डिग्रीखौ मोननो हाबाय। गुवाहाटी सोहोराव थानाय खोला बेलथला गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि चन्द्र प्रसाद शर्माया मासे न'आव फिसिनाय सैमाजों अरजाना गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव अबथिरायै जिउ खहा जादों। बे दुखुनांथाव जाथाया थांनाय मंगलबारखालिनो जेब्ला चन्द्र प्रसाद शर्माया गावनि न'नि लामा सेराव बानाजों थालांनाय मैलाफोरखौ
फोसाबदोंमोन अब्लानो जादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला खगेन बर्मननि न'आव भारा थानाय धरणी दासखौ सैमानि बिगोमा होननानै सिनायथिनो मोन्दों आरो बियो गावनि सैमाखौ जिन्ज्रिजों खायालासिनो हगारनानै होनायनि उनाव बेबायदि जाथाया जादोंमोन। नखराव फिसाज्ला बिनानाव दङमोनब्लाबो सैमाया चन्द्र प्रसाद शर्मानि आरो बियादैनियाव गाग्लोबदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। बबेखानि चन्द्र प्रसाद शर्माया सिगांनिफ्रायनो डायबेटिस आरो हाई ब्लाड प्रेसारजों साग्लोबसानायनि थाखाय सैमाया अरनाय समाव जोबोरैनो लोरबांसिन जादोंमोन, जायनि जाहोनाव गोबां फाहामथाय होनायनि उनावबो बियो रुंसारि जानो गोनां जादोंमोन। सैमानि बिगोमा आरो न'नि बिगोमानि बेरेखायै चन्द्र प्रसाद शर्मानि नखरनि सुबुंफोरा थानायाव एफआइआर गथायनानै होनाय जायो। बे जाथायनि उनाव बशिष्ठ ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों आरो जायगानि सुबुंफोरा सैमानि बिगोमा आरो न'नि बिगोमाखौ मोजाङै दिथा होनाय जायैनिबो गोख्रोङै दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। सोनाब बेंगलनि बारग' गिबि मन्थ्रि आरो सासे गागि दैदेनगिरि बुद्धदेब भट्टाचार्यआ 80 बोसोर बैसोआव 8 आगस्त बृहस्पतिबार खालि कलकातायाव रुंसारि जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बियो गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैसोनानै दङमोन, जायनि जाहोनाव खोला कलकातायाव थानाय गावनि न'आवनो रुंसारि जायो। बिहा नखराव गावनि बिसि मीराजों लोगोसे गावनिनो असे फिसाजो सुचेतनाबो दङमोन। बबेखानि बुद्धदेब भट्टाचार्यखौ निम'निया आरो माखासे बेरामजों भुगिनांनायनि जाहोनाव थांनाय 2023 नि जुलाइ दानाव फाहामथाय होनो देहा फाहामसालियाव थिसननायनि उनाव हामनानै 9 आगस्त खालि रिलिज खालामदोंमोन। सोनाब बेंगलाव 34 बोसोर गोलाव सम दैदेननायनि गेजेरावनो 2000 मायथाइनिफ्राय 2011 मायथाइसिम गोलाव सम बियो CPMनि नैथि आरो जोबथा गिबि मन्थ्रि महरै हाबा मावबोनायबो जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। हिमाचल प्रदेशनि सिखन जायगानि साखाथियाव थानाय सामेस आरो बागी दालां ओनसोलाव हरखाबै जोमैया बेफ्रुसारनानै गोग्लैदोंमोन, जेराव सा 45 सुबुंफोरा गोजावलांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्सनि 14 बेटेलियननि कामान्डेन्ट बलजिन्दर सिंहआ बोथोरनि जोबोद गाज्रि थासारिजों जुजिनांनो थाखाय रैखाथि हान्जाखौ गोख्रोङै थाग-थियारि खालामनानै हिमाचल प्रदेशसिम दैथायहरनाय जादों। बृहस्पतिबार फुं समनि गेजेराव बे जाथायजों जिउ खहा जानाय गासै सा 13 सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो मोननाय जादों। बेनि सिगां 7 आगस्तखालि भारतनि बोथोर बिगियान बिफानआ गोबां रायजोआव गोबां अखा हागोननि इसाराबो होदोंमोन, जायनि उनाव मान्डी जिल्लानि जोगिन्दर नगराव 24 घन्टानि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन 110 mm बिबांनि अखा हानायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो हिमाचल प्रदेशनि IMDनि गाहाय कुलदीप श्रीवास्तवआ गोबां अखा हानो हागौ होननानै इसारा होदों। लोगोसेनो थांनाय 24 घन्टानि गेजेराव गासै 75% ओनसोलफोराव 30 mmनिफ्राय 50 mm बिबांनि अखा हादों होननानैबो बुंबावदों। बबेखानि IMDआ हिमालयानि गाहायाव थानाय बिलासपुर, हारिमपुर, कांगड़ा, चाम्बा आरो मेड्डी जिल्लाफोराव अखा हागोननि गोख्रों सामोल होनायखौ मिथिनो मोननाय जादों। मणिपुर रायजोनि काक्सिं जिल्लायाव रैखाथि हान्जाया गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुदफोर बोखांनो मोननाय जादों। स्रोद सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला भारतारि रौनिया हान्जा आरो आसाम राइफल्सआ जयै लोगो नांनानै बुधबार खालि काक्सिं जिल्लायाव मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों बैफोर हाथियारफोरखौ बोखांनो मोन्दों होननानै मिथिनो मोननाय जादों। रैखाथि हान्जाया अपारेशन खालामनायाव गंसे 12 बर' सेगनेल बेरेल राइफल्स, गंसे 9 mm पिस्तल, थर 11 ग्रेनेड, गोबां गुलि बारुद आरो दावहानि गोबां हाथियारफोर जब्द खालामनो मोन्दोंमोन। बबेखानि जब्द खालामनाय बेफोर हाथियारफोरखौ गोख्रोङै नायबिजिरसंनो थाखाय मणिपुर पुलिसनो गथायनानै हरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।